हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दिनै अफिसनि एप्लाइ प्रसेस लाना फैबाय दा जायफ्रा डिटेल्स भिडिअ नायाखै थ' डिसक्रिप्शनाव लिंक दङ सोर एप्लाइ खालामनो हायो थ' नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनसे लिंक दङ भिडिअआव नायबानो जाबाय गासिबो डिटेल्सखौ मोननो दा बे अफिसनि एप्लाइ प्रसेस लाना फैबाय मबाइलाव बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो लास्ट डेटआ 10 मे अके थ' लास्ट डेटआ 10 मे स' नोंथांमोना सोर एप्लाइ खालामनो हायो थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा बेयाव जोङो रेजिस्टार खालामनांगोन पार्ट 1 आरो पार्ट 2 जों फार्स्टआव जों गिबियावनो जों क्लिक हियार पार्ट 1 आव जोङो क्लिक खालामनांगोन अब्लासो जोङो रेजिस्टार खालामनो हायो दा बेखायनो आं खालामबाय थ' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा माखासे गाइडलाइन्स दङ आरो स' नोंथांमोना बेखौ फरायजोब एप्लाइ खालामनाय सिगां जाहाथे नोंथांमोना मिस्टेक खालामै बायदि दा बुंदों जेरावनोखि स्टार मार्क गोजा दङ बे गासैबो कम्पालसरि फिल खालामथारनांगोन फिल खालामाबा नोंथांमोनाहाय फाइनाल साबमिट खालामनो हाया दा ओंखायनो माखासे इनस्ट्राक्शन्स नोंथांमोना नायग्रोनांगौ जेब्लायबो एप्लाइ खालामनाय सिगां अब्लासो साक्सेस जायो नङाबा जोङो रिजेक्ट जागोन फर्मखौहाय जोङो रिजेक्ट खालामना लागोन बा जोङो एडमिट मोननाय नङा थ' बेखायनो बेखौ नायना लादो बेनिफ्राय दानिया जोंहा फैबाय इम्परटेन्टआव गाहायाव फैनांगोन नोंथांमोना दा लोगोसे फर्मआ मोननै अपसन दङ हिन्दी आरो इंलिश अके आरो एग्जामाबो हिन्दी आरो इंलिशल' जागोन मोननैनि गेजेराव मोनसे दा जों येस होदो लास्टआव गाहायाव मोनसे अपसन दङ जों येस होबाय थ' येस होनाय लोगो लोगो दानिया जोंहा फार्स्टआव अपसन फैबाय जे नोंनि नाम बे नामा जाबाय नोंथांमोननि मेट्रिक सार्टिफिकेटआव जेरै दं बेखौनो टाइप खालामनांगोन अके थ' बेनिफ्राय जेन्डार फैबाय थ' नोंथांमोना जेन्डाराव सेलेक्ट खालामना ला थ' नोंथांमोननि बेयाव आं एसे जुम खालामबाय थ' जोङो सेलेक्ट जेन्डाराव जों खालामबाय जाहाथे नोंथांमोना होना लायो बेनिफ्राय बार्थडेआव फार्स्टआव डे थायो बेनिफ्राय मान्थ थागोन आरो लोगोसे लास्टआव इयार थागोन थ' नोंथांमोना बेखौहाय होना लादो आं जास्ट बेयाव एग्जाम्पल होबाय बेनिफ्राय दानिया फादार्स नेम थाबाय अके बेनिफ्राय मादार्स नेम थाबाय आरो नेशनेलिटि इन्डियान ओंखारखाबाय बेनिफ्राय मेरिड आनमेरिड नोंथांमोना सेलेक्ट खालाम नोंथांमोननि स्टेटासखौहाय सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय दानिया जोंहा कमिउनिटि होनाय लोगो लोगो नोंथांमोननि कास्टखौ सोंदों आरो गाहायाव एसटि दङ जों एसटिखौ बेयाव होबाय बेनिफ्राय दानिया जोंहा कमिउनिटि सार्टिफिकेट नाम्बार जोंनि कास्ट सार्टिफिकेट नाम्बारा बेखौ जों बेयाव टाइप खालामनांगोन आरो बे कास्ट सार्टिफिकेटखौ सोर बेवहाय इसु खालामदों बेखौबो नोंथांमोना लिरना होदो बे अथ'रिटियावहाय डिसि एबा एडिसि थायो जायखिजाया सोर होदों नोंथांमोननि सार्टिफिकेटआव नाय बेनिफ्राय डेटखौबो होनांगोन जे कास्ट सार्टिफिकेटआ माब्ला इसु जादोंमोन बे डेटखौबो नोंथांमोना बक्सआव टाइप खालामना होनांगोन एबा केलेन्डार ओंखारखायो लोगो लोगो थ' नोंथांमोना सार्टिफिकेट डेटखौ होदो बेनिफ्राय माइनरिटि एबा मेजरिटि नोंथांमोना होनांगोन आरो दा बेयाव आं जास्ट मोनसे एग्जाम्पल होबाय जे नोंथांमोना माइनरिटि नङाबा न' नंगौबा येस होदो स' बेनिफ्राय दानिया क्वालिफिकेसन नोंथांमोना डिग्रि पास जाबायबा बेयाव डिग्रि पासखौ होदो आरो इफियारिंबा एबा लास्ट इयारबा नोंथांमोना फाइनाल होना दोनदोंबा नोंथांमोना होबानो जाबाय दा जों पासखौनो होबाय बेनिफ्राय एड्रेस फैबाय दानिया लाइन 1आव नोंथांमोना भिलेजखौ नांगोन बेयाव जोङो सर्ट फर्मावहाय भिलेजखौ नोंथांमोना होदो थ' बेनिफ्राय सेकेन्ड अपसनाव जोङो पस्ट अफिस पिअखौ होदो बेयाव देन जोङो 3 नाम्बाराव पिएस होनो हासिगोन जों पिएसखौ होबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव मबाइल नाम्बार बेनिफ्राय इमेल आइडि आरो लोगोसे कनफार्म खालामनांगोन इमेल आइडिखौ बेनिफ्राय लास्टआव कन्टिनिउ मोनदों कन्टिनिउ क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा प्रसेसआव फैबाय नै बेबायदि थ' बेबायदि जोंहा रेजिस्ट्रेसन पार्ट 1आ जाबाय एबा जासिगोन थ' नोंथांमोना दानिया मोनसे मोनदों अपसन बेनो जाबाय जोंहा डिटेल मोनबावदों जे नोंनि बैसोनि सायाव थ' बैसोआ खायसेया 25नि बाराबा नोंथांमोना येस होनांगोन अके येस होनाय लोगो लोगो मा खालामनांगोन जोंहा मोनसे कड नाम्बार थायो एसटिआ बेसेबां कड नाम्बार दं होनोबा जोंहा 01 दं बेयाव जों डाइरेक्ट 01बो होनो हायो आरो नोंथांमोना होआबा क्लिक मोनसे अपसन मोनदों क्लिकआव नोंथांमोना क्लिकआव थुनाय लोगो लोगोनो जोङो माखासे कड नाम्बार लाना फैनो हायो दा जों नै क्लिक खालामबाय दा क्लिक खालामनाय लोगो लोगो ओरैबायदि बे एज रिलेक्सेसन दं आरो 25नि बाराफ्रा नोंथांमोना क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय 01 कडखौ नोंथांमोना लाना फैनांगोन एसटि दंखायो बे एसटिआव नोंथांमोना जास्ट क्लिक खालामना हो बे एसटिआव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा कड नाम्बारा डाइरेक्ट थांगोन बेबायदि फैबाय नै 01 फैबाय बेनिफ्राय गाहायाव मोनसे अपसन मोनबावदों बेनो जाबाय कन्टिनिउ थ' नोंथांमोना कन्टिनिउआवहाय क्लिक खालामना हो अब्लानो जों गुबुन पेजाव थांनो हागोन दा आं खालामबाय बेनिफ्राय दानिया मोनसे फट' आइडेन्टिटि कार्ड बिदों जे नोंथांमोना माखौ हरो पेन कार्ड दं ड्राइभिं लाइसेन्स दं आधार कार्ड दङ जायखिजाया नोंथांमोना मोनसे क्लिक खालाम आं बेयाव जास्ट पेन कार्डखौ क्लिक खालामबाय बेनिफ्राय दानिया पेन कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना आरोबाव बेयाव होनानै आरोबाव नोंथांमोना होनांगोन थ' नोंथांमोना कनफार्म खालामबावनांगोन थ' नोंथांमोना बेखौ रोंखासिगोन थ' दायो जोङो नेक्स्टआव थांसै बेनो जाबाय मिडियाम अफ एग्जामिनेसन थ' नोंथांमोना मा मिडियामजों एग्जामखौ होनो सानदों बेयाव दंखायो इंलिश आरो हिन्दी दा बिदिबा जोङो जेराव कम्फर्टेबल जों इंलिशाव होबाय थ' इंलिशाव होनाय लोगो लोगो एक्स सार्भिसमेन नोंथांमोना नंगौबा येस गैयाबा न' स' बेखौ जोङो न'खौनो होबाय आरो नोंथांमोना डु इउ फाइनेल सेलेक्टेड होदों दा बे जाबाय नोंथांमोना सिगाङाव एग्जाम्पल होदोंमोन नामा थ' येस न' सेलेक्ट खालामना हो थ' जों न'खौनो होबाय
तो बे जाबाय बेनिफ्राय कन्टिनिउ नोंथांमोना क्लिक खालामबावदो बे कन्टिनिउ क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि फर्मा प्रिभिउ जायो अके तो नोंथांमोना रिभिउ खालामनो हागोन प्रिभिउ खालामनो हागोन नायफिनजोब नोंनि डिटेल्सखौ नायफिनजोब दा गासैखौबो नायखांनानै गासैबो अके जादोंबासो नोंथांमोना नेक्स्ट प्रसेसआव अके थुना होबानो जाबाय आरो जुदि जायाखैबा रिसेट खालामबा मा तो नोंथांमोना गोदानै टाइप खालामनो हायो बेखौ जोङो दोनथ'नानै दानिया जोङो आपडेट नोंथांमोना मोनदों मोनसे आपडेट दङ बेयाव आपडेट खालामबा गोदान होनो हायो आरो तो बेखौ दोननानै दानिया जों खेबसा मोनदों खेबसाखौ नोंथांमोना टाइप खालामना हो आरो बेनिफ्राय आइ एग्रि मोनसे मोनो गाहायाव आइ एग्रि होनाय लोगो लोगो बेबायदि अके फैगोन बा नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो हानाय नङा आरो दा पार्ट 1आ थांजोबथारसिगोन दा जोङो अके थुनाय लोगो लोगो नेक्स्ट प्रसेसआव जोङो थांनो हासिगोन अके स' नोंथांमोना दायो नेक्स्ट होनाय लोगो लोगो बेबायदि मोनसिगोन बेनिफ्राय राइट साइड खनायाव मोनसे क्लिक हियार दङ तो नोंथांमोना राइट साइड खनायाव मोनसे क्लिक हियार मोनदों तो बे क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगोनो जोङो नेक्स्ट प्रसेसआव थांनो हायो दा बेयाव बुंदों स' गाइडलाइन्सखौ नायग्रोजोब दा जोङो बेखायनो क्लिक हियाराव थुना होनसै फैदो दा जोङो नेक्स्ट होनाय लोगो लोगो बेबायदि मोनबाय बुंदों जे डेस्कटप नङाबा कम्पिउटार एबा लेपटपआवसो जायो होननानै दा जों मबाइलावसो खालामदों नालाय दा बेखायनो जोंहा मोनसे राहा दङ जोङो बे मबाइलखौ जों जेब्लायबो 3 डट्सआव थुनानै डेस्कटप साइड खालाम जोङो डेस्कटप साइड खालामबाय नै दा खालामनाय लोगो लोगो बेबायदि जाबाय एबा अपेन जाबाय दानिया नोंथांमोना मोनसे आइडि मोनगोन इमेलावबो मोनगोन बेनिफ्राय मबाइल नाम्बारावबो थाङो बेखौ होनानै बार्थडेखौ होनानै खेबसाखौ होनानै साबमिट खालाम आरो साबमिट खालामनाय लोगो लोगोनो जोंहा गुबुन पेजआव थांनो हासिगोन दा बेखायनो 3 डट्सआव थुनानै मबाइलाव डेस्कटप साइड खालामना ला अब्लानो खामानि मावनो हायो अके तो बेखौ आङो नोंथांमोननो खिथाखाबाय जाहाथे नोंथांमोना आन्दाया बेबायदि डेस्कटप साइडआव नोंथांमोना खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि अपेन जाना फैयो दा बे जेबो गिनांगौ गैया बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव थांसो फैदो माबायदि प्रसेस दङ आं बेखौ लगइन खालामसै लगइन खालामनानै नोंथांमोना नेक्स्ट प्रसेसखौ बेबायदि लाना फैबाय दा नै लगइन खालामनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारबाय नोंनि आइडि नाम्बारा ओंखारखायो बेनो जाबाय सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेस दङ नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफ्राय जास्ट बेयाव दाना फट'ल' नांसिगौ फट' साइन बेनिफ्राय जोंहा मोनसे आइडि हरदोंमोन ना पेन कार्ड जों बेखौहाय पिडिएफ फाइल खालामनानैसो आपल'ड खालामनांगौ बाखि गासैबो फट'आ जागोन जिपिजि एबा जिपिजि जाजोबगोन दा बेखायनो फट' साइजखौ नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै लाना फैदो आरो नोंथांमोना आपल'ड खालामदो आपल'ड खालामनाय लोगो लोगो एग्जाम सेन्टारल'सै बेनिफ्राय फाइनाल साबमिटल'सै अके जास्ट नोंथांमोना बेखौ खालामदो अब्लानो नोंथांमोना साक्सेस जासिगोन जास्ट नोंथांमोना फट'खौ बोरै रिसार्च खालामनांगौ क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगोनो मोनजोबगोन आरो फट'आ माबायदि जानांगौ बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ स' नोंथांमोना बेखौ नायजोबदो दा बेनिफ्राय साबमिट खालामनाय लोगो लोगो एग्जाम सेन्टारल'सै एग्जाम सेन्टारजों फाइनाल साबमिट खालामबानो नोंथांमोनाहाय जोब्बाय एप्लाइ प्रसेसा थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बेबायदि आपडेट मोननो